हाग्रानि मैदेरनि उदखाराव जेवारि एकाडेमि फरायसालिया थेर-बेथेर। सानफा एफा हाग्रा ओनसोलफोरा जोबस्रांलांनो हमनायनि जाउनाव हाग्रानि जिब जुनारफोरा गामियारि ओनसोलाव आदार नागिरनानै उदखार खालामफैनाया बांसिननो हमदों। जायनि जाउनाव गुबुन गुबुन गामि ओनसोलाव हाग्रानि मैदेरफोरा हाबनानै गोबां न'-बां, बारि बागान आरो आबादफोरखौ खहा खालामनायजों लोगोसे मैदेर आरो सुबुंनि गेजेराव सोमजिनाय मोगा-मोगिनि जाउनाव गोबां सुबुंफोराबो जिउ गोमानो गोनां जादों। बेबायदिनो थांनाय हरावबो चिरां जिल्लानि भारत-भुटान सिमना ओनसोल दादगारि हाथिसाराव थानाय गंसेल' सरकारि नङै बर' बिजोंनि फरायसालि आमबारि जेवारि एकाडेमिखौ हाग्रानि मैदेरा थेर-बेथेर खालामलाङो। जायखौ बे फरायसालिनि सामलाय आफादजों लोगोसे फोरोंगिरि आरो ओनसोलनि रायजो-राजाफ्रा गोथौ दुखु मोननाय फोरमायदों। लोगोसे बिटिसि सरकारनिसिम बे फरायसालिखौ लुफुंफिननायाव मदद हरनो थाखाय खावलायहरदों। ओरैनो जोंनि दादगारि दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफादनि सिंनि नैबे आमबारि जेवारि एकाडेमि बे स्कुलाव दिनै हरनि 2टासोआव फैनानै जोबोरैनो खहा खालामलांदों। मानोना जोंनि नैबे आमबारि जेवारि एलपि स्कुलनि जोंहा बेरा आरो लोगोसे स्कुलनि डेस्क बेरेंसि आरो बर्ड आरो जोंहा बिल्डिंनि खामसालिनि पस्ट बेखौ खहा खालामलांजोबनाय जादों। दा बेवहाय ओरैनो दाल' नङा, नैबे थांनाय हरावल' नङा, बे मासावनो खनथामसो फैबाय। दा बेवहाय इसेबां मानि खहा खालामलांनाय जायाखैमोन। नैबे थांनाय हरनिया खहा बांसिन खालामलांनाय जादों आरो। माबेसे बायदि फैदोंमोन? ओरैनो नैबे थांनाय हरनिया माबासो फैनाय जादों। दा हरनि सम जोङो बेसेबां फैदोंमोन बेखौ मिथिजोबनो हाया, अबेबा हाग्रायाव थाखुमाबोयो। दा बेवहाय नैबे स्कुलाव फैनायाव माबासो फैदों आरो। खहा जानायखौ लानानै सोरखारनिसिम माबा मोनसे खावलायगोन नामा? ओरैनो खहा जानायखौ लानानै जोङो नैबे जिहेथु जोंनिया फरेस्ट ओनसोलाव हिसाबै दा जोङो नैबे बिटिआरनि जोङो मान होनो गोनां फरेस्टनि EM सार रन्जित बसुमतारी बिथांखौ जोङो खावलायनो सारा गावनि थ्रुयै मा राहायै नैबे स्कुलनि जे बेरा, बर्ड, डेस्क, बेरेंसि बेफोरखौ मा राहायै सारा लुफुंनानै होनो हायो बेखौ सारा बेबस्था लायोबा जों नैबे स्कुलनि SMCनि हिसाबै बा जोङो दादगारि दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफादनि हिसाबै जोङो बे राहाखौ लाहोनो जोङो सानो आरो खावलायो। ओरैनो बे स्कुलाव फरायसा हिसाबै साबेसे? ओरैनो बे स्कुलाव फरायसा हिसाबै 100+ दङ। आप टु LKG निफ्राय क्लास 8सिम बेबायदि फरायसा गासै टटेल 100+ दङ आरो। बे ओनसोलाव सानफ्रोमबो फैबाय थायो हाग्रानि जिनिसा। बेखौ लानानै हाग्रा बिफाननिसिम फरेस्टारफोरनिसिम माबा मोनसे खावलायहरगोन नामा? जोङो दादगारि दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै आङो बेखौनो खावलायनो सानो जे जोङो बे थांनाय हरावल' जोंनि बे हाग्रानि मैदेरा फैयो बे नङा। मानि दाथ' नोङो घरे घर बयनावबो नोङो न' हाबो, सोरनावबा बाख्रिनि माइ सौफ्लंनानै जालाङो, सोरनावबा ओंखाम संग्रा सिफायलाङो, सोरनावबा बिदिनो थानो गंसे गंनै न'खौबाबो सिफायलांजोबनाय जायो। दा बेवहाय थानो बिराद हालाय-हाफाय जायो। जोंनि बे ओनसोलनि गासैबो गोरिब दुखिया गोजा। दा बे गोरिब दुखियाफोरा नैबे न'खौ लुनानै लाफिननो गोब्राब जायो। मा खारनाव हाग्रानि जुनारफ्रा मानसिजों मोगा-मोगि जाफैदों सानो नोंथांमोना? दाथ' जोङो बे खारना बेनो जाहैबाय जोंनि गासैबो सुबुं माहारिफ्रा गोबां हाग्रा ओनसोलखौ गासैबो जोंनि माखासे रायजो-राजाफ्रा बा सुबुं माहारिफ्रा माने थाखानाय हाखौ दोननानैब्लाबो माने हाग्राखौ सिफायनायनि सायाव जोंनि नैबे हाग्रानि मैदेरफोरा
बे जोंनि गामि सिङाव बा गामि ओनसोलाव उतपात खालामदों होननानै जोङो साननो हायो आरो। गोजोनथाव खौरां आइ आफा BM इन्स्टिट्युट अफ पेरामेडिक्सआ सोलोंसाफोरनि थाखाय लानानै फैदों देहा सोलोंथाइनि मोनसे मोजां खाबु। 2023-2024 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय आइ आफा BM इन्स्टिट्युट अफ पेरामेडिक्सआव सोलोंसाफोरनि मुं थिसननाया सोलिगासिनो। क'क्राझार सोहोरनि जेटी रोड गोजोनपुरी गांजेमा बाजारनि उल्था फारसे साखाथियाव थानाय आइ आफा BM इन्स्टिट्युट अफ पेरामेडिक्स सोलोंथाइ फसंथानाव सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सोलोंसाफोरा साख्रि मोननायनि खाबुखौ खालामनानै लानो हागोन। भारत सेवक समाजजों गनायथि जानाय बे फसंथानाव 2 बोसोर समनि थाखाय मेडिकल लेबोरेटरी टेक्नोलॉजी BSS डिप्लोमा, एसिस्टेंट नर्सिंग, फर्स्ट एड पेशेंट केयर, डायलिसिस टेक्निशियन, OT टेक्निशियन, फिजियोथेरापी डिप्लोमाजों लोगोसे 1 बोसोर समनि थाखाय ICU टेक्निशियन, रेडियोलॉजी टेक्निशियन डिप्लोमाखौ लानो हागोन। बेफोर डिप्लोमाखौ आबुङै सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सोलोंसाफोरा गोरलै राहाजों साख्रि लानायनि खाबु मोनगोन। गोसो गुदुं सोलोंसाफोरा रोखायै मिथिनो थाखाय 9821663110 6002559220 मबाइल नाम्बाराव फोनांजाब खालामनो हागोन, नङाब्ला क'क्राझार सोहोरनि इउनिभार्सेल डेन्टेल एन्ड हेल्थ केयार सेन्टाराव फैनानै थोंजोङै खौरां लाफैनो हागोन।